सरखारफ्राबो माथो थाबायाखिसै ना सिखांनाय बिखा बिखौल' जों माथो होनबावनाय बाबु गावनि फिसाखौलाय नांगौआनो जाहैबाय दा राहुलनाव ओमफ्राय भुटान बर्डार खाथियावसो दे भुटान बर्डार बेजों भुटान बर्डार राहुलनाव फैदों मालि बिथा बिनावहाय हाबलांनि बियो एना नांनानै दिनैसिमबो जेलाव दङ थ' बिमा बिफा दङ बावहाय बिदाखौथ' बारा माबा लानाय जाया बिबो फंबायनि थाखायनो ना बिरादनो नांथाबगासिनो दङ बिनि बिदाया राहुलनि बिदायाबो राहुलनि बिमा बिफा एसे खबर लाहैनि मा दङ होनो हानायथ' जेबो गैया जों जेबो होनो हाया थेवबो खबर लानायानो खौरां लानायानो बिनो देरसिन आरोखि नोङो आंनि थाखाय सोरनिबा थाखाय नङा आं खबर लाग्रोनो फैदों एसे नायनोसो गय बागान दं नै बेफोरबायदि गोदाव सोरावनो नायफैनाय खबराखौलाय माथो होनजोबबावनो नायहैदों नायाखै गारियानो खनसेबो थांनो मोनखाखै ने आसायालाय माबायदि खालामना दंमोन नोंसोरलाय गजानोनोथ' दाबो गवा ओमफ्राय आंनिया जा दिगदार ओरैहाय फिसौ फोरोंनांगौआनो मासावहाय 7,500 थाङो हस्टेल दोननाय बिहामजोआलाय बिहामजोआबो जोंनो आदसा बे बिसौआ जाहैबाय बै जेलाव थानाय राहुलनि फिसाला फिसाला मा क्लास एबा माबासै 4 होनदां क्लास 4 मा बबे स्कुलाव होदों बे जोंनो माबा फिजियावसो दोनलायबावदों बेंगलाव बिसोरसो जाबाय बैसोआ ने 10 बोसोर बारबाय नै आगस्टनिफ्राय आगस्ट 1 थारिखनिफ्राय 10 बोसोर बेसेबां मास जाखो ओमफ्राय जोंनिफ्राय माबानानै हरखादों नागिरनानैहाय ओमफ्राय बिनो दङ बिस्रा मोसौ मानै माथाम दङ दा राहुलखौ जेलाव लोगो हमहैयाखै मादैया गैया बाबु आं थांनोनो हाया खर'आनो खर'आव फैयोबा रायलायो रायलायहरो नोंसोरजों रायलायनो मोनो माबानो दानिया जानुवारिनि 4 थारिखआवनो माबाया कट गानांगौ खेब्रैसैनो थांलाय फैलाय साखिबो गैया साखिबो फैया ओमफ्राय बे उखिल ना मा बेबो साखि फैयाला फैयानो साखि फैलासो फैयोनो इयो माबायदि गोसोखांनाय बिखा बिखौल' जों माथो होनबावनाय बाबु गावनि फिसाखौलाय नांगौआनो जाहैबाय दा मोननोनो लुबैयो माथो गैया माबाफ्राबो सरखारफ्राबो माथो थाबायाखिसै ना रायलायाखिसै जाखो सिथो मिथिबावनाय जोंलाय मिथिया बे बिसौनि एफाग्लि बिबान आं मासावनो एफाबां फैसा हरनांगौ जायो बहाय मोननो हरनायावलाय आरो दा नै माबाला फरिखा माबायोला आरो गोदान एडमिसन जाबावला बिनि बांसिन नांबावनोसै ओमफ्राय फैनाङायो फन हरो फनालाय हरनो दाबो रायलायहरनाय इयो फनालाय हरनो मानियाखिसै दा माबा दानिया हरनांगौआ ओरैनो फ्रेन्ड जाखायो हरनांखायो ओमफ्राय नेयो माला बेसेबा गोबाव जाबाय ने 2 जानुवारि सफैयोब्ला 10 बोसोर कमप्लिट 10 बोसोर जानोसै न'आवनो हमखानायमोन ना बहाबा न'आवनो हमखानाय माने बेनो राहुलनि बिमाया जाखिनि बाथ्रा बुंना दुखुनांथावना थांनाय फैगौ जानुवारि मास सफैयोबा 10 बोसोर कमप्लिट जागोन बिहामजोआबो गावनि न'आवसो दंहैयो बेफोरबायदि दा हारिनि थाखाय खामानि मावनानै बेसोरा दुखुनांथावना ना बिमानाव गोबां बाथ्रा सोंबावगौमोन माखासे बिनि जाखिनि बाथ्रा मेगननि मोदै ना गोसो सिङाव गाबदों नाथाय बियो माखासे खोथाखौ खेंफोर सारनो हायाखै दुखुनांथावना आरोखि हारिनि खामानि मावबाबो दिनै बेफोरबायदि आरो आरोबाव थाफिननांगौबा बेनि देरसिन दुखुनांथावना आरो जेबो गैबावा सोरबा देरनायाथ' देरदों मालाय राजा फिसाफोरबायदि एसि रुमाव थानानै डाइलग मारिदों खोथा बुंदों गिदिर बिनि फिसाफोरखौनो लानानै दिनै गोबां पलिटिक्स खालामलायदों मिनिनो ओंखारनायनि बादै जेबो गैया पलिटिसियानफोरखौ
जोबोद दुखुनांथावना ना बर्डार सेकेन्ड टाइम आं दिनै फैफिनबावदों राहुलनि न'आव दिनै गावनि फिसाखौ लानानै मोजांबाबो गाज्रिब्लाबो गावनि फिसाना गावनि फिसाखौ लाना गोबां सिमां नुयो बयबाबो जुदि आंबो बेफोरबायदि थायोमोनबा आंनि बिमा बिफाफ्रा आंनि थाखाय बेसेबां गाबगौमोन बा बै सासे दैदेनगिरिनि थाखायबो बिथांनि जेलाव थाहैनाय मोनबा बेसेबां गाबगौमोन थ' लोगोफोर आं गोलाव खालामनो सानोबा दोनथ'बाय जय बर' हारिनि